बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ आसाम सोलोंथाइ बिफाननि गोनांथार फोसावनाय। फैगौ बोसोराव आसामाव जोबथा खेबनि थाखाय मेट्रिक आनजाद खुंगोन। फैगौ 2023 मायथाइनिफ्राय आसामाव मेट्रिक आरो हाइ माद्रासा आनजाद खुंनाय जानाय नंला आरो फैगौ बोसोरनिफ्राय कलेजफोराव हायार सेकेन्डारि थानाय नंला। बिनि सोलाय फैगौ बोसोरनिफ्राय सेबा आरो AHSECआ जयै सरजाबसिगोन। मिरु सरकारा हादर नाङै गोदान सोलोंथाइ खान्थिखौ थिसननो सिगांनायखौ नोजोर होनानै फैगौ बोसोरनिफ्राय मेट्रिक आनजाद खुङालासे सेबा आरो AHSECखौ सरजाबनो बिथांखि लानाय जायो होनना आसाम सोलोंथाइ बिफाना फोरमायो। बेखौ नोजोर होनानै रायजो सरकारा रायजोआव CBSE सिङाव गं 56 इंराजि बिजोंनि फरायसालिफोरखौ बेखेवदों आरो गं 70 मेडिकेल स्कुलफोर बेखेवगोन। लोगोसे डन बस्क', शंकरदेब शिशु निकेतन जातीय बिद्यालय फरायसालिफोरावबो G10 आरो 12 थाखो खुलिनो बिथोन होनाय जायो। जी टिभिआव टेलिकास्ट जानाय DID लिटिल मास्टार रियेलिटि श'आव जायगा मोननाय बर'नि फिसा नबजित नार्जारिया थांनाय मोनायाव गावनि बिमाखौ जौस्राङाव लाफानानै मोसादों। बुंथिनो गोनांदि मैया बिमा साननि स्पेसियेलाव नबजित नार्जारिया गावनि बिमाखौ लाफानानै जौस्राङाव मोसायो। रायखांनो गोनांदि नबजित नार्जारिनि बिमाया बर'नि सिनायथि दख'ना गाननानै नेशनेल टिभिआव नुजादों। बर'नि फिसा नबजित नार्जारिया गावनि साबसिन हामसिन मोसानायनि थाखाय बिजिरगिरिफोरजों गोबां खेब बाखनाय जाबाय। बारग' NDP थिरेन बर'नि बिबुंथि। बिथाङा बुङोदि दिनै बारग' NDPफोरा गोजोनै थानो मोनाखै। NDPनि दफानि मोनसेबो जेंनाया समाधान जायाखै। दिनैसिम सोर NDPनि थार सोद्रोमा बेखौनो थि खालामनो हाया बेबादि अबस्थायाव दं। मानोना जों मिन्थिगौ NDPआ 3,000सोल' ट्रेनिं लानाया, नाथाय दायो 12,000 NDP बबेनिफ्राय फैखो? निस्सय बबेबा मोनसे आफादनिफ्राय फैदों। बिथांमोना रां मोनदों, नाथाय जोङो गुबै NDPफोरा मोननो गोनां रांखौ सोरबा सिभिल मानसियासो मोनगासिनो होनना। उदालगुरि जिल्लानि BTC खैराबारि बियाबनि MCLA भबेन चन्द्र बर' बिथाङा EM होयोब्ला BPFखौ मदद होगोन बुंनाया ससियेल मिडियायाव भाइराल जादों। बेबादि बुंनाया भाइराल जानायनि उनाव MCLA भबेन चन्द्र बर' बिथाङा खैफोदाव गोग्लैनांदों। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्ला बेंगिरि मावखुलिनि सिगाङाव सासे सिनायनाय लोगो खौरांगिरिनि सिगाङाव ओरैनो रंजानानै हाग्रामा महिलारि बिथाङा EM होयोब्ला BPFखौ मदद खालामगोन होनना बुंदोंमोन। बेबादि बुंनाय खोथाया ससियेल मिडियाफोराव भाइराल जादों। MCLA बिथाङा गावनि गोरोन्थिखौ सुद्रायनानै खौरांगिरिनि गेजेरजों बुंफोरथि होयो। MLA सरन बर'नि बेरफुसार बिबुंथि। BPFआ प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ 5 बोसोर आबुं खालामनो होनाय जानाय नङा। प्रमद बर' बिथांजों जाय बिथांमोना दं बिथांमोनानो गोजोननाय गैया। बिथांमोना गावसोरनो जोंनि खाथियाव फैदों। प्रमद बर'नि दैदेननायाव बिथांमोना थानो गोसो गैया होनना। बे 5 बोसोराव बिथांमोननि सरकारा सोलिया। बेनि सिगाङावनो जोंनि BPF सरकारा फैगोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।